Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। थ' लोगोफोर माने आं दिनै बे भिडिअ'आव आंनि चेनेलनि बागै बुंगोन आरोना। माने आं बिराद खुसि दिनै मैयानिफ्रायनो माने मैया मोनायाव आंना चेनेला 1K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय आरो नोंसिनि अननायाव। थ' लोगोफोर थेंक इउ स' माच, नोंसिनि थाखायनो 1K साबस्क्राइबार जाबाय। बेबायदिनो अनलांबाय थाथों नोंसोरो आरो अनबाय थागोन होनना आसा खालामबाय। आंबोथ' मोजां भिडिअ'खौनो हेगारनायालाय, नाथाय टाइम मोनाखै मोजां भिडिअ' बानायनो। थ' दिनै आंनि चेनेलनि बागै गुदिनिफ्राय भिडिअ'सिम खिन्थाजोबगोन आङो। मानो होनबा माने आंना चेनेला 2018आवनो खुलिनाय आरोना, खुलिनाल' दोनदों खिन्थु जेबो खालामाखै, बेयाव भिडिअ'बो हेगाराखै, जेबो खालामाखै, भेरिफाइबो खालामाखै। माने भेरिफाइ खालामनो नागिरनायमोन आङो रोङा थारमाने। ओमफ्राय बिदिनो उनाव बिराद गोबाव जाबाय, लासैनो बिराद गोबाव जाबाय। ओमफ्राय दाख्लै बावै मा मास मोनथाय मिथिला मासखौबो, ओमफ्राय जिखुनु माबाबाय आरोना, बेयाव भेरिफाइ खालामबाय। लगे भेरिफाइ खालामनाया जाबायबो, भिडिअ स्टार्ट होबायबो आङो। माने दिनैजों मास मोनब्रै जादों आरोना भिडिअ हेगारनाया, मास मोनब्रै जाबाय। ओमफ्राय मास मोनब्रैयाव 1K कमप्लिट खालामबाय आरो। साबस्क्राइबार गैखायामोन, ओरैनो चेनेलखौ खुलिनानै दोनदोंना, जेबो साबस्क्राइबार गैयामोन आरोना। ओमफ्राय मास मोनब्रैजों 1K साबस्क्राइबार थाबैनो जादों आंनालाय। किसुमानना मास मोनब्रै, मास बोसोरसे गाहाम लायो, आंना मास मोनब्रैयाव जाबाय आरोना नोंसिनि अननायाव। थ' लोगोफोर माब्रै खुसियानो जाला। माने सासे इउटुबारासो मिथियोना 1K जाबा साबस्क्राइबारा माबायदि खुसि मोनो। थ' लोगोफोर नोंसिनि थाखायनो 1K साबस्क्राइबार जादों। थ' थेंक इउ स' माच। खुसियानो। थ' आं दायो माबायावसो दङ, नै दैमा खाथियावसो, बेकग्राउन्डआव आवाज गाबदों जानो हागौ। ओमफ्राय बे मा बुंबावनो आरो। थ' लोगोफोर थारमाने माबा मोनसे बुंनो होननानै फैखाबाथाय बावनानै होयो थारमाने। ओरैबायदि आरोना कि माने जेब्ला नोङो सानखागोन आरोना माबा मोनसे बुंगोन होननानै, ओमफ्राय दा केमेरा बानायनाय लोगो भिडिअ लानाय लोगो बावजोबोसै, आन्दायजोबो। थ' भिडिअ बानायग्राफ्रा मिथिगोन आरोना, आन्दायजोबो। ओमफ्राय मा बुंबावनो आरो, नोंसिनि अननायावनो 1K साबस्क्राइबार जाबाय आरो 2K 3K 4K 5K बानायलांदो थाबैनो अननानै। आंबो मोजां भिडिअ हेगारगोन। थ' लोगोफोर मा खालामबावनो। आरो नोंसोर माबा मोनसे सोंनो गोसोबा सोंनो हागोन आरोना, बे भिडिअ'आवनो सोंबानो जाबाय। जिखुनु कमेन्ट हर, आं भिडिअ बानायगोन, नङाबा कमेन्टआवनो रिप्लाय होगोन। आंथ' कमेन्ट रिप्लाय होखायो, कमेन्ट रिप्लाय होआलासिनो थाया आं। जेसेबां गिदिर इउटुबारानो जा, जेसेबां गिदिर देरलांबायानो जा, होमबाबो आं कमेन्ट रिप्लाय होखायो आं। किसुमाननिखौसो होआ आरोना, किसुमान आसखा दांना होयोना बखिना होनाया, जेबो गुदि मिथिया बिजौ मिथिया, ससे नायसिगोन आसखा होसिगोन। थ' लोगोफोर बिदिनो अनलायबाय थाथों। बावदों। बिदिनो अनबाय थादो होनना आसा खालामबाय आं। थाबैनो 10K, बांद्रायबाय खोमा आंना 10K होननाया। 2K 3K बानायनानै होदो अननानै। थ' लोगोफोर दिनैनि थाखाय बाय।